खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। मैया हरनि 12 रिंगानिफ्राय गासिबो इन्डियायावनो 21 डेजनि थाखाय लकडाउन जासिगोन। मोजाङै खोनासंना ला। थांनाय हरनि 12 रिंगायाव एबा 12 रिंगानिफ्राय गासिबो इन्डियायावनो 21 डेजनि थाखाय बन्द जासिगोन एबा लकडाउन खालामगोन। बिथां नरेन्द्र मदिया बेखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होयो। जुदि बे बन्द जानायखौ सोरबाफोर मानिया अब्ला बिसोरखौ गोख्रों साजा होनाय जागोन होननानै बुंनाय जादों। जोंनि बे भारत हादराव गासिबो रायजोआवनो खना खनला गामि फिथोरावब्लाबो 21 डेजनि थाखाय एबा 21 दिननि थाखाय लकडाउन खालामगोन। आरो जुदि बे लकडाउन खालामनायाव सोरबाफोर मानियाब्ला बिसोरखौ गोख्रों एक्सन लानाय जागोन एबा गोख्रों साजा होनाय जागोन। मैया बेलासिनि 6 बाजि रिंगानिफ्राय लकडाउन खालामनाय जादोंमोन 31 मार्चसिम। नाथाय आरोबाव गोदानै बिथां नरेन्द्र मदिया फोसावनानै होबावो 21 डेजनि थाखाय जोंनि बे भारतआ गासिबो गामियानो खना खनला गामिफोराबो 21 साननि थाखाय बन्द थागोन। आरो बे बन्द थानायाव सोरबाफोर बेखायदा खामानि मावोब्ला बिसोरखौ हमनानै गोख्रों साजा होनाय जागोन एबा जोबथेसालियावबो लांनो हानाय। दा बेनिखायनो नोंथांमोना बन्द समाव जेराव मेराव बेरायहैथिंलाबायनाङा, नङाब्ला जानांगोनबो दालि ओंख्रि। मानो होनोब्ला बे कर'ना भाइरासजों गोबां मानसिफोरा जिउ गारनांबाय। थिग बेबायदिनो जोंनि बे इन्डियायावबो कर'ना भाइरासनि गोबां केस मोनगासिनो दं। दा बेखायनो जुदि कर'ना भाइरासआ जोंनि बे इन्डियायाव गोसारजोबोब्ला जोंनि इन्डियानि मानसिफोरा दाउ अमाफोर बायदि थैनांगौ जागोन। दा बेनिखायनो बिथां नरेन्द्र मदिया मानसिनि जिउखौ बासायनो थाखाय एबा जोंनि जिउखौ बासायनो थाखाय 21 साननि थाखाय लकडाउन खालामफिननाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे लकडाउननि समाव न'खरावनो थागोन एबा न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायमोनजों अनलायनानै थागोन होननानै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।